বিপিএফা নৈদান সরকার হানজানি মন্ত্রী थारैनो बे सुबुंफोरनि दारै बिपिएफनि गोदान सरकारा मा मा बिथांखिफोरखौ रायजोनि गेजेराव फोसावखो आरो मा फोरमायगोन बे दिनैहाय इलेक्सन जोबखांनायनि उनाव मोनसे मास गेदारिं लानाय जादों बिजेपिनि खालामनाय जादों कारन जोङो दा सरकारखौ मोननै दोलोजों दाबाय बिजेपि दा ओंखायनो बे मोनसे मोनसे मास गेदारिं खुंनाय जादों बिनि गेजेरजों बिटिसि इलेक्सनाव जेखौ जों कमिटमेन्ट होबोदोंमोन 5 गेरेन्टि आखरे आखरे मावनायनि थाखाय दिनै जे प्रस्तुतिफोरा जाबाय आरो फैबाय थानाय बिजेपियाव खौसेयै बोरैहाय 15टा आसन देरहानो हायो बेनि थाखाय ब्लुप्रिन्ट खालामनाय जागासिनो दं निसय जों बिनि गेजेरजों फैबाय थानाय सरकारखौ जों दानो हागोन जायखि सरकार फैया मानो जोङो बिटिसिनिफ्राय खमाव साबा बारायाव 6 जन बेबादि माखासे रायजिक मन्त्रि माखासे केबिनेट मन्त्रि बे मोननायनि बेबस्थाखौ खालामनाय जादों प्राक्तन मन्त्री मोनद' जौगाहारि सोमावसारनायाव फरायसाफोरा बिटिसि एसेम्ब्लियाव जाथाय जानानै थांबाय बेनि बे बेलायावहाय एसे बिपिएफ दলৰ मा फोरमायगोन বিভিন্ন দায়িত্ব থকা बे बिटिसि एसेम्ब्लिखौ नेतृबৃন্দ बे जाबाय भारतीय जनता पार्टी जनसाधारणफोरखौ বিভিন্ন दायित्व থকা बे जाबाय मोनसे माने उग्रपन्थीफोर बादि आईएसआई फोरबादि माबाफोरबादि माने हुजिफोरबादि गोलै फैनानै गाग्लोबनाय बे कार्जकलापखौ निन्दा होयो आरो बेबादि पार्लामेन्टारि खामानिखौ मावनो नाङा एक्सट्रिमिस्टफोरबादि हाबनानै बेखौ भाबिनाय इन्डियान पार्लामेन्टआव जेरेखम फैयाखै होमबा बै समाव 1999 बिदियाव 9/11 बेबादि घटना दङ थिग बेबादिनो बिथांमोना फैनानै बुख्रुबनाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जिनिसखौ जोङो गोबां टेकनि गेजेरजों मोन्दों गोबां जोहोलावफोर बावनानै मोन्दों दा बेखौनो बेक्तिगत सार्थखौ हासिल खालामनो इउपिपिएल दोलोआ माखासे गुन्दा बाहिनी फाथायहरनानै दिनै बिदि गाग्लोबनाया दिनै साफ्रोमबो दुखु फोनांदों बिटिसिनि रायजो राजाफोरा दुखु फोनांदों आन्दलना खालामनो हायो जोंबो मोनसे समाव आन्दलनकारिमोन दा बेबायदि आन्दलन खालामनायनि मुङाव आन्दलन खालामनानै रायजोनि सम्पतिखौ दिनै धंस' खालामनाय माने बेखौ मा बुजियो दा बेवहाय गोबां माने लिडारफोरनि बेवहाय बुजिलायनाय दङ आं खावलायगोन इयुनाव जुदि बेबादि माने आन्दलन खालामा जाहाथे रायजोनि सम्पतिखौ नस्थ' खालामा बे सासे सानैनि नङा इउपिपिएलआबो सरकार खालामखांबाय खालामाखै होनबा थांनाय 5 बोसोराव इउपिपिएल सरकार जादों फैबाय इउपिपिएल एबसुनि सरकार जादों थांनाय 17 बोसोराव बिपिएफनि सरकार जादों आरो नेक्स्ट 5-10 बोसोर उनावहाय सोरनिबा सरकार फैलायगोन दा बेखौ आक्रमण खालामनानै जेबो लाब जाया एसटि होनाय होयै बे गभर्नमेन्ट आसामनि खोथा नङा गभर्नमेन्ट इन्डियासो बेखौ फाइनाल खालामगोन दा एनअसि होनायनि बेला बेथ' गोदान एनअसिनि बाथ्रा नङा बै समाव 2006 समाव बे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि रेलगोरा नार्जारि गाहाय नेहाथारि गौतम मुसाहारि बिथांमोनानो एनअसिखौ फोजोबग्रोदों दा बिथांमोननि रेफारेन्सआवसो बे फुरा जाथिय सम्पद जानानै होनो हायोबा पलिटिकेल पार्टिफ्रा पलिटिकेल लामालानि थाखाय होनो हायोबा बाथ्रा राजनितिखौ गासिबो इम्पसिबल जायो पसिबल जायो दा बे जाथिय सम्पद लानानै दिनैहाय एनअसि होनो हायोब्ला मोनसे राजनितिक दला मानो होनो हाया दा रायजोफ्रा हमनांगौ समखौ दुलाराय बर' फरायसा आफादखौसो हमजोबनांगौ बिथांमोननि रेफारेन्सआवनो राजबंसिफ्रा आदिबासिफ्रा होनानै एनअसि हरबायब्ला नोंथांमोना पलिटिकेल पार्टि जानानै मानो हरनो हाया दा बेयावसो बै समाव हाग्रामा महिलारिसारा कम्पेलेसन जानानै बायध'था जानानै दिनै बै समाव गोनां जादों दा बे दाया सोरनि दाया दुलाराय बर' फरायसा आफाद बै समनि दैदेनगिरि रेलगोरा नार्जारि गौतम मुसाहारि मोननिसो जानांगौ बे दाया दिनै हाग्रामा ओनसोलाव मानो गाज्रि जायगा माखासे आइजोफोर जोंनि उन्दै उन्दै बिनानावफ्रानो हाग्रामाजों गाज्रि बाथ्रा जगायनाय जाथिनि सयबथा बहा थांगोन दा खावलायदों दुलाराय बर' फरायसा आफादा बेबादि मानसिफोरखौ बुजायनाङा उन्दै उन्दै गथ'फोरखौ आन्दलनाव बारसोमनानै बेबादि गावबा गाव जातीय सम्पतिफोरखौ जोंनि नेसनेल बे मोनसे एसेट्स बियो दा बे मन्दिरखौ सिफायोब्ला আমি সকলোৱে ৰাজনৈতিকভাৱে কাম কৰিবলৈ সুযোগ সুবিধা পাইছো
আপোনালোকে গম পায় হাগ্ৰামা মহিলাৰ বিষয়ে মই কোৱাৰ প্ৰয়োজন নাই আপোনালোকে জানে তেখেতৰ সংগ্ৰাম সেই আন্দোলনৰ মাধ্যমেৰে আজি তেখেতে ৰাইজৰ সেৱা কৰিবৰ বাবে আজি বিটিচিৰ ৰাইজে তেখেতক দায়িত্ব দিছে মনত বহুত সংকল্প মনত বহুত সপোন যে কেনেকৈ বিটিচিৰ মানুহৰ ভাগ্য পৰিৱৰ্তন কৰিব পৰা যায় কেনেকৈ এখন সমৃদ্ধশালী ভাৰতৰ লগত অসম আৰু বিটিচি নিৰ্মাণ কৰিব পৰা যায় সেয়া আমাৰ লক্ষ্য আৰু এই লক্ষ্য পাবৰ কাৰণে আমি একত্ৰিতভাৱে কাম কৰিব লাগিব আমি সকলোৱে সকলোৰে লগত সহায় কৰিব লাগিব আমি অসমত বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠী ধৰ্মাৱলম্বী লোকে আমি একেলগে বসবাস কৰিছোঁ আমাৰ প্ৰত্যেকটো জাতি আৰু জনগোষ্ঠীৰ নিজা নিজা সমস্যা আবেগ আৰু অনুভূতি আছে আমি ভাবোঁ যে আমাৰ সমস্যাসমূহ সমাধান হ'ব লাগে আমাৰ উন্নয়ন হ'ব লাগে আমাৰ জাতিৰ উন্নয়ন হ'ব লাগে আৰু আমি সামগ্ৰিকভাৱে আমাৰ অঞ্চল আৰু অসমৰ উন্নয়ন হ'ব লাগে আৰু তাৰ বাবে আমি সকলো একত্ৰিত হৈছোঁ ৰাজনৈতিক গণতান্ত্ৰিক দেশত আমি যদি কাৰোবাক ভোট দিওঁ আমি শপত দিওঁ আমি উন্নয়নৰ বাবে ভোট দিওঁ আমি নিৰাপত্তাৰ বাবে ভোট দিওঁ আমি সুৰক্ষাৰ বাবে ভোট দিওঁ আমি উন্নয়নৰ বাবে ভোট দিওঁ আমি বিকাশৰ বাবে ভোট দিওঁ আৰু এইবাবে আজি গণতান্ত্ৰিক দেশত আজি ভাৰত বা অসমত আজি গণতান্ত্ৰিক মূল্যবিধৰ বহুত আগবাঢ়ি গৈ যাবলৈ আমি সক্ষম হৈছোঁ এনেকুৱা এটা